दासिमबो नैबे गोदान भिडिअ'खौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। सोरबाफोर बे भिडिअ'खौ नायखाबाय जानो हागौ थेवबो आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनबाय। नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों बेसेबा गादब जाबावनो। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'। लोगोफोर दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लादो। आं बिथांमोननि भिडिअ'खौ लास्टआव बुंनानै होगोन आरो आं बिथांमोननि भिडिअ'नि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। बेखायनो लोगोफोर नैबे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांग्रो। लोगोफोर नैबे भिडिअ'नि सिंगारानो जादों फुंजा मुसाहारि आरो नैबे भिडिअ'नि कास्टिंफोरानो जादों गेमस्रि दैमारि, तुलनसिं मुसाहारि, उत्तम दैमारि, तुलाराम बर', अलंबार मुसाहारि। लोगोफोर गोबां दं। बिथांमोना नैबे भिडिअ'खौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअ'नि स्ट'रि आरो डिरेक्सनानो जादों काराल माराक्स दैमारि। लोगोफोर नैबे भिडिअ'खौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि जिडि प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअ'खौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअ'खौ आरो नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'नि आपडेट मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'नि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअ'फोरखौ जोबजासिम नायलाङा बेखायनो नोंथांमोना गोदान भिडिअ'खौ नुवा। लोगोफोर दिनैनिफ्राय नैबेबायदि गोदान भिडिअ'खौ जोबजासिम नाय। दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ'नि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन।